एबसुखौ जोङो मालाबा जों सोंखारियो मानो सोंखारियो एबसुनावबो दस्रा दं बे जाय रायखांनानै होग्रा जातिनि समस्याखौ दिहुननानै होग्रा बेखौ जुदि खोथा बुंनायखौ बन्द खालामनो जानगाराव था होननानै वार्निं होनानै जुदि ससियेल मिडियायावल' भुवा बिदि मोनसे इनफरमेसन होनानै थगायनो हाया बयबो रायजो राजाफ्रा। नमस्कार खौरांगिरि बिथांसिम दिनै आङो बे मोनाबिलि समाव दहाय बड'लेण्ड रादाब निउस पर्टेलाव मोनसे निउस नुदों आरो बे निउसखौ सेन्ट्रेल एबसुनि हेड अफिस बड'फा नोगोरनिफ्राय साथाम दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा बिथांमोनहा होदों सासे बुंथिगिरिया। दा बे बुंथिनायाव बिथांमोनहा मैया जे आङो मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन बाइट होदोंमोन जे बाइटनि दारै बरिमाखानि जेनाखि मडेल गभ मडेल कलेजाव बर' साबजेक्टआ गैयै जानायनि थाखाय बर' साबजेक्टनि लिस्टनिफ्राय गैया जानायखाय आङो बे जायगायाव मुसलपुराव बेरायहैदोंमोन आरो बे प्रिन्सिपालनि जेनाखि एडमिशननि नटिस होनाय जे एडमिशन अफलाइन आरो अनलाइनजों एप्लाइ खालामनो होनाय सार्कुलार होनायखौ गिदिर मोनसे हर्डिंआव आं नुदों आरो बे हर्डिंआव गासिबो साबजेक्टआ दङ एसामिस इंलिश पलिटिकेल साइन्स इक'नमिक्स हिस्ट्रि गासिबो दं। दा एसामिस साबजेक्टआ दं खिन्थु बर' साबजेक्टखौ बाहाय आं नुवाखै। आं बेखौ नुनानै दुखु मोनदों जे बर'आ साबजेक्टआ मानो बे हर्डिंआव एडभार्टाइजमेन्टआव गैया अर्थात बर' मिडियामनि गथ'फ्रा बेवहाय एप्लाइ खालामनो मोनला नामा बे जिनिसा आंखौ माने गोसोआव स्ट्राइक खालामदों आरो गोबां मुसलपुर ओनसोलनि सासे सानै मानसिया आंनो फोरमायदों जे जोबोद दुखु गोनां जाबाय जे बर' साबजेक्टआ मानो फैदिया मा खारननि थाखाय बर' साबजेक्टआ माने बे साबजेक्टनि लिस्टआव मानो सफैदिया मा जाहोन दं बेखौ बयबो मिथिनो लुबैदों आंबो बेखौ मिथिनो लुबैदों। दा बेनिखायनो आङो सासे सांग्रां नागरिक हिसाबै बेफोरबादि हारिनि जेंनानि सायाव खोथा बुंनायनि बयहाबो मोन्थाय दं आरो बे मोन्थायखौ लानानै राइट टु स्पिच बे हिसाबै आङो बुंदों जे मा खारननि थाखाय थाबथादों बेखौ दिनै बर'नि माहारियारि आफाद जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बिथांमोनहा बेखौ अनुसन्धान खालामनांगौ। बर' थुनलाइ आफादा बेखौ अनुसन्धान खालामनानै थाबैनो मा खारननि थाखाय थाबथादों बे थाबथानाय जाहोनखौ क्लियार खालामनानै बर' साबजेक्टखौ बाहाय इन्ट्रडाक्सन इमिडियेट खालामहोनांगौ होननानै आङो दाबिसो होदों। आरो जों मानो दाबि होआ जानो आरो जोंनि हारिनि गार्जेना सोर एबसु आरो बर' थुनलाइ आफाद माहारियारि आफाद जों बिसिनि गाहायखौ जुदि बुङाबा सोरखौ बुंनो आरो बेबादि मोनसे गोरोन्थि जानाय हारिनि थाखाय खहा जानायाव बे खहाखौ जाय जिनिया दारै सुफुंनो हागोन जाय आफादनि दारै मावफुंनो हागोन बे आफादनि बिबानगिरिफोरखौ जुदि बुङाबा बिथांमोनखौ जुदि खावलायाबा जोंहा मा उपाय दं ना बेफोरबादिखौ रायखांनानै होनाय बुंथिनानै होनाया बिराद गिदिर मोनसे अपराध नामा। दा बे जाय रायखांनानै होग्रा जातिनि समस्याखौ दिहुननानै होग्रा बेखौ जुदि खोथा बुंनायखौ बन्द खालामनो जानगाराव था होननानै वार्निं होनानै जुदि बुङोब्ला वार्निं होनानै जुदि दोनोबा होमब्ला बर' हारियाव बर'नि इस्यु बर'नि जेनाखि दुखु दाहानि खोथाखौ सोर बुंगोन होमबाथ' रावबो बुंग्रा गैया। रावबो जुदि बुंग्रा गैयाबा हारिया बोरै जौगागोन हारिया बोरै थागोन। दा गतिके बिथांमोननि जे सिन्था जे अमर सिंह ब्रह्मआ बेफोरबादिखौ बुंनाया थिग जायाखै मोजां जायाखै। निउस पर्टेलाव बे खोथाखौ बुंनाया बिथाङा गावखौ हाइलाइट खालामनायनि मोनसे थांखिजों बुंदों पलिटिकेल पारपसजों बुंदों बेफोरबादि साननाया माने गोरोन्थि जादों। आं खावलायदोंसै बर' थुनलाइ आफादजों दुलाराय बर' फरायसा आफादजों मा जाहोननि थाखाय थाबथादों बे जाहोनखौ नागिरनानै थाबैनो बे बर' साबजेक्टखौ इन्ट्रडाक्सन खालामनानै होनांगौ बेनि बेबस्था लानांगौ आं बेखौसो बुंदों। दिनै बे बेलायाव बिथांमोनहा आंखौ हिसाब मथेथ' बाख्नायनांगौसो आच्ছা बाख्नायला अब्लाबोथ' बिथोरा आंखौ बिथांमोनहा एसेबां गाज्रि मोननांगौनि खोथा गैया। दिनै एबसुखौ जोङो मालाबा जों सोंखारियो मानो सोंखारियो एबसुनावबो दस्रा दङ। दिनै दिपेन बर' बिथाङा दा जेनेबा नैबे बे इस्युफोरनि सायाव बिथाङा नोजोर होखानांगौ हयथ' आं बुंनायखायसो दा नोजोर होदों नामा आं मिथिया खिन्थु जों बुङाब्लाबो पाब्लिकआ बुङाब्लाबो नोंथांमोनहा बेखौ नोजोर होखानांगौ। दिनै जोङो दिपेन बर'खौ माने सम माने बिथांखौ रायो। दिनै दिपेन बर'आ सासे सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै बे
नन पलिटिकल अर्गानाइजेशननि जानानै हेड जानानै दिनै पलिटिकल पार्टियाव माने एन्टेंगेल जायो बिथाङा दिनै दाखालि माने सनितपुरनि खैलाजुलियाव बिथाङा माने बिजेपिनि जानानै केम्पेनाव माने बर' रायजो राजानि भटखौ माने बिया बेबादि डाइरेक्ट पलिटिकल पार्टिजों लिंक थायामोनबा निउट्रेल भाबै एबसुआ जुदि एबसुनि खामानिखौ मावलाङोमोनबा जों रावहाबो एबसुखौ सोंखारिनायनि माने बाथ्रा थाया बा मोन्थाय गैया नाथाय एबसुनि दिनै आफादगिरि दिपेन बरुवा देख देख भुल मावो भुल मावनानै आरो बेखौ जुदि बुङोब्ला बिथांमोनहा रागा जोङो आरो बुंग्राखौ बिथांमोनहा वार्निं होयो दिनै दिपेन बरुवा मानो पलिटिकल स्टार केम्पेन बिजेपिनियाव मानो थांनांगौ मानो भट बिहैनांगौ दा बेखौ बुङोब्ला नोंथांमोनहा गाज्रि मोनो निउट्रेलै थानायसाय हयथ' सापर्ट होनो हागौमोन दिपेन बरुवा जे स्टेटमेन्ट होनो हागौमोन जे ओरैबायदि खारनाव बर' रायजो राजाया बिजेपिखौ भट होनांगौ होननानै बिथाङा खोथाजों बुंनानै बा नोङो ससियेल मिडियायाव बुंनानै थाबानो जायोमोन खिन्थु डाइरेक्ट स्टार केम्पेननि मिटिङाव थांनानै एके फिजिकेलि खोथा बुंहैनाया बे गोरोन्थि जादों नोंथांमोना गोरोन्थि जाया सानदों खिन्थु आंनि मथेबा बियो जोबोद गोरोन्थि बेबायदिबा एबसुआ पलिटिकेलाइज मोनसे अर्गानाइजेसन होननानै जों सानगोन आरो इयुनाव जाथिनि हयथ' खामानि मावनायाव बिथांमोनहा हेंथा निश्चय फैगोन दा बेनिखायनो जों बादि सासे स्ट्रं मानसिया मेन्टेलि फिजिकेलि जों स्ट्रं बोरायदोंबाबो जोंहा माने मा होनो साहस दं आरो सैथो खोथाखौ बुंनायाव जों फावसाया दा सैथो खोथा बुंनायाव जुदि जोंखौ जावले खनसे नङा खननै नङा सिगिबाय थायोब्ला होमबा हारियाव सैथो खोथाखौ सोर बुंगोन दिनै आं बेहायनि गेजेराव मोनसे खोथा हानहरबावगोन नोंथांमोनहा दिनैसिमबो बिटिसि एकर्डखौ मोजाङै नायाखै जानो हागौ दिपेन बर' बिथाङा बिटिसि एकर्डनि जेनाखि क्लजफोर बेखौ मोजाङै बिनि पावार एन्ड फांसनखौ बिजिरनानै हयथ' नायाखै बिटिआरआव मा मोनखो जोंहा बेवहाय मा खहा जाखो आगोलाव मा मोनामोन दा मा मोनाखै निश्चय मोजाङै बिजिरनानै नायाखै बिनि सायावबो बिथांमोनखौ जोङो दस मोनो माने बिटिसिआव मोनखानाय पावार एन्ड फांसना बिटिआरआव मानो जोबफैखो आरो बेखौ जों मानो बुङा मोनसे एग्रिमेन्ट जानानै सेकेन्ड मोनसे एग्रिमेन्ट जायोबा बहाय बांसिन मोननांगौ बांसिन मोनोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैयामोन नाथाय मोनखानायखौसो खोमाजोब्बाय बेखौ जों मानो बुङा बेथ' इलिगेल ना मानो डिग्रेड जानांगौ आपग्रेड जानांगौआ मानो डिग्रेड जानांगौ दा बेफोरबादिखौ दिनै जोङो सासे कनसियास व्यक्ति माने सासे माने एडुकेटेड व्यक्ति हिसाबै खोथाखौ बुङोब्ला सैथो खोथाखौ बुङोब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय हेड दिपेन बर' बिथांमोना जोंखौ मानो गाज्रि मोनो रियेलि स्पिकिं दाबो बिजिरनानै एनालाइसिस खालामनानै नायोसाय बिटिसि सुक्तिनि दफाफ्रा साबसिन ना बिटिआरनि दफाफ्रा साबसिन नाय नोंथांमोनहा दाबो बिटिआरखौ नोंथां गब होनबाय थायो बिटिआरआ गभर्नमेन्ट नामा बबे लाइनाव बिटिआरखौ मोनसे सेल्फ गभर्निं बडि होननाय दं दा बिटिआर गभ होननाय भार्ट दं नोंथांमोनहा बिटिआर एकर्डखौ फरायना बिटिआर एकर्डआव मा होननाय दं दा प्रेजेन्ट एरिया बिटिएडि विल बि रिनेम एस बिटिआरसो होनदों बिटिएडिनि एरियाखौ मोनब्रै डिस्ट्रिक्टनि जे एरिया बेखौसो बिटिआर होनदों बाट बेहाय लिरनाय गैया जे बिटिआरआ मोनसे माने सेल्फ गभर्निं बडि बा गभर्नमेन्ट होननानै लिरनाय गैया दा बेखौबो कनसेप्ट नोंथांमोनहा दिनैसिमबो लानो हाया बिटिआर गभ नोंथांमोनहा होनो दा बेफोरखौ जों नुनानै दुखु मोनो लाजियो मानो लाजिया आरो दिनै नोंथांमोनहा होनबाय मडेल बे गभ मडेल कलेज बरिमाखाया बेवहाय नोंथांमोनहा दिनै स्टेटमेन्टआव होनबाय जे बेवहाय साबजेक्टआ सार्कुलाराव ओंखाराखैबाबो बर' गथ'फ्रा माने एप्लाइ खालामनो हागोन होनदों एप्लाइ खालामनो हागोन जेला प्रिन्सिपाला नटिसआव जे बर' साबजेक्टनि थाखाय माने अनलाइन बा अफलाइन एप्लाइ खालामनो हानाय बादि जेलानाखि सार्कुलार होगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन दिनै प्रिन्सिपालानो दाबो नटिसखौ होफिनाखै दाखालिनि जे गिदिर हर्डिं होदों बे हर्डिंआव बादिखौ कारेक्सन खालामफिननानै बेवहाय जुदि बर' साबजेक्टखौ इनक्लुड खालामागौ मानि उइदाउट नटिफिकेसन उइदाउट माने नटिफिकेसन अफ दि प्रिन्सिपाल माब्रै एप्लाइ खालामनो हानांगौ आरो बिसिनि एप्लाइखौ उइदाउट साबजेक्ट उइदाउट माने लेक्सारार प्रफेसार माब्रै बे कलेज अथरिटिया बर' मिडियामाव बोरै एडमिसन होनांगौ गतिके बिथांमोनहा गावसोर जेरै साननानै बुङो ओरैखौ जागोन सानदों नामा नोंसोर बुंबानोथ' बे गभ कलेजनि जेनाखि मडेल कलेजनि प्रिन्सिपालाथ' बर' साबजेक्टआव बेहायथ' साबजेक्ट बिसोर एडमिसन होनो हाया गतिके नोंथांमोनहा दाबो एडमिसन लानो हायो होननाया माने बे जुक्ति जायाखै
without circular, without invitation application, online or offline, मारै बर' गथ'फ्रा बबे अथ'रिटिजों बबे लाइजामजों बबे नटिफिकेसनजों बिसोर एप्लाइ खालामनांगौ गतिके बेफोरबायदि सिन्थाया माने थिग नङा बेबादि नङा नियमा दिनै आङो दुखु खालामनाया बेनो एसामिस फैनो हागौ इंलिश फैनो हागौ इक'नमिक्स फैनो हागौ हिस्ट्रि फैनो हागौ पलिटिकेल साइन्स फैनो हागौ बर'आ मारैथो थाबथाखि ना बर'आ माने बाहाय बोरै लिस्टनिफ्राय गाखो हिसाबावथ' बे मोनसे मा साबजेक्ट अफार होदों बे साबजेक्ट अफार होनायाथ' फैथारनांगौमोन ना होमबा बर'आ मानो थाबोखै बर'आ दाबो मानो फाइल माने मुभ जायाखै दा बेफोरखौ जों दुखु खालामदों दस्राना बोरै स्लट फैखो बर' साबजेक्टआ बोरै थाबोखै दा बेहाय निश्चय माबा मोनसे भुल जादों माबा मोनसे खारनाव थाबथादों जानो हागौ दा दिनै नुबाय माने फाइलानो फाइनान्सियेल एप्रुभ जायाखै दा मानो बर' साबजेक्टआल' थाबोखै दा बिनि खारनखौ नोंथांमोनहा बिजिरनानै नायनांगौ दा जाय हक खोथाया बेल'नो जाथिनि सात्रनि थाखाय मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद जों जेब्लाबो फोथायो आरो बिथांमोनहानो मावखानांगौ जों सानो नंखायनो जोङो हसेतन बेक्तिया जोङो कनसियास जानो हागौ किन्तु बेबायदि खामानिखौ इन्डिभिजुवेलि रावबो मावनो हाया बे हिसाबै जोंहा माहारिनि आफाद दं माहारिनि आफाद बर' साहित्य सभा एबसु जों बेखौथ' निश्चय बुंखागोन ना दा बिदि बुंनायखौ नोंथांमोनहा मानो गाज्रि मोनो जोंथ' रायखांनानैसो होदों एवारनेससो सोदों जों जे माबा थाबायनानै थाब इन्ट्रडाक्सन खालाम बेसो होनदों दा बेखौ बुंनायनि थाखाय नोंथांमोनहा आंखौ बोरै जानगारावथा होननानै बुङो पलिटिकेलाव आंखौ हाबनानै माव होनदों जों पलिटिकेलाव हाबाबाबो सासे मानसिया समाजखौ सिबिनो हायो खालि राजनितिजोंल' जे समाज सिबिनो हायो बे नङा दिनै बिपिएफखौ साप'ज आङो सापर्ट होयो मानो सापर्ट होयो बिटिसिनि सुक्तिनि दफाफोरखौ रैखा खालामफिननो बिपिएफआ खामानि मावोब्ला आं बेखौ सापर्ट होगोन जुदि खामानि मावाब्ला आङो बिपिएफखौबो सापर्ट होआ जानो हागौ किन्तु बर' जातिनि माने थामोनथाखौ रैखा खालामनो बेनि हा हुनि मोन्थायखौ रैखा खालामनो बेनि लेंगुवेज कालचारखौ रैखा खालामनो थाखाय बिटिसि सुक्तिखौ जोङो उद्धार खालामफिननांगौ नोंसिनि बे बिटिआर सुक्तिजों हारिया थांनानै थानो हाया हारिखौ मोजाङै मजबुत फोथांनोब्ला बिटिसि एकर्डनि दफाफ्रासो बेखौ लाखिगोन नंखायनो जाय पार्टिया बिटिसि एकर्डखौ फोथांफिनगोन लाखिगोन रैखा खालामगोन बे पार्टिखौ जोङो मरेलि सापर्ट होयो साफा खोथा आरो जाय पार्टिया बिटिसिनि दफाफोरखौ रैखा खालामनायनि बेरेखा सार्टेनलि बे पार्टिखौ जोङो माने नेवसिखागोन जों बेनि थाखाय जोङो खोथा बुङा दा बेखिनिखौनो आङो क्लियारसन होफिनबाय जुदि बिथांमोनहा हायोबा थाबैनो फाइनान्सनि एप्रुभेल बा माबा माबि जे खामानि थादों बेखौ थाब मावनानै जाहाथे बर' गथ'फ्रा जाहाथे डिप्राइभ जाया बे हिसाबै बे खामानिखौ बिथांमोनहा थाबैनो मावनांगौ गोजोन्थों नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो